Zona chairman khबर ya na. Manika sana sini staff dikit datang hospital. Orang ni. Tamu ni? Itu dah, itu kan silinder itu kan? Oksigen silinder. Kak jangan ada. রাস্তা আমাদের এলাকার যার সাথে আমরা মানে এটা অক্সিজেন সিলিন্ডার जों बायजलबारि PSU फाइ सौफैलायखा कয়েকদিন আগে আর আমচাইনি লুকুরক जोंनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटर ब्लेज नांगौ होनै जोंनि एम नम्बर साहावो नम्बर साहावो बे साहावमानिया गल जों जोंनि बबाग्रानो सोंलायखा जोंनि स्टक अबसो दं ओंगे सोंलायमानिया गल बबाग्रा दायथि न साका नों जे समय माफ्र दायथि नोंथाङै रय दिहनै सामानि बागै मैपफ्रावनो जों कनफार्म खालायखा जे अक्सिजेन कनसेन्ट्रेटर और जागा रफायनाय होनै ओंगे जों अरनो साइमानो जोंनि बबाग्रानि जे वान सङो जोंनि लुकुरनि बागै जे प्रजरा हाया जों जाप्लायफ्राव ओंगे बतङै माया बनि पकेटनि रांबाय बनि खाख्लानि रांबायनो म पायै रहावो जे जागा जों गभर्नमेन्टनि प्रसिडिउरनो नायसिं दंखांखे अ जागाव अनेक समस्या मैमानो बा अनेक बरक लांमा सही फानो थांमावो अक्सिजेन मानियाङै आनिबां बबाग्रा दंमालिया जोंनो दागेखा जों दिनै हस्पिटालनि जोंनि डक्टर रगनो जों हेनोभार खायगलांखा बबाग्रानि जे रहमानि मानिनो जनगणनि बागै एलाकाबासिनि बागै जाहाथे एलाकाबासि अक्सिजेन मानथैयाङै लांमा सया नानाथै आनिबां जतन हामबाय बबाग्रा ने जे वान सङनो जों लगेर लायनाय होनै जोंबो दाबो फाइसौ फाइजाक जों बेलाय खातंमानि जरा दिनै जरा हायावफोरनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटर जे नांमानि रयमे फोनो थाइनि जरा दिनै रफायखा दैबो नांखर हांखे जों बबाग्रानो सावै तब लायनाय